गिबियावनो जोंनि गोजौ सिन्थाव थानाय आफा इसोरखौ हामबायनो नैथियावहाय आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आं बे समाव मोनसे खोथासो फोरमायनो सानदों। मैया आङो फेसबुकाव मोनसे ग्रुप खुलिदोंमोन, गस्पेल मेसेन्जार। बेयाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। नोंथांमोना थारैनो बेखौ नुदों, लोगोसे गोबांनो शेयार खालामदों। आंनि साननायनि बारा बेयाव शेयार जादों। दि 300 दहायनो जाबायमोन, बारलांबाय दाहालागै। नाथाय बेयाव खायसेया जायफ्रानोखि ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोना आंनि बे मेसेजखौ बुजिनो हादों। जायफ्रानोखि गुबुन धोरोमारिनि मानसिफोर बिथांमोना बुजिनो हायाखै। बेनिखायनो जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै गावबा गाव जि कमेन्टनि सोंथिफोरनि रिप्लाइ होनांबाय, बिथांमोननि थाखाय आं निमाहा बियो। नोंथांमोना आंनि थाखाय बेबायदि दान्थे बिदान्थेयाव गोग्लैदोंब्ला आंखौ अननानै क्षमा खालाम। बिनि रिप्लाइखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों होनो सानदों। आं माखासे कमेन्टफोरनि रिप्लाइ आं थोंजोङै बेयाव होगोन। नोंथांमोना हानायमानि जायफ्रानोखि जेराव मैया बै भिडिअखौ शेयार खालामदोंमोन, दिनैबो बे भिडिअखौ एखे पजिसनाव जाहाथे नोंथांमोननि शेयार खालामो। जाय बिथांमोना बे भिडिअखौ मैया नुदोंमोन, बिथांमोनानो बे भिडिअखौ जेन आरो नुफिनबावो, बुजिनो हायो, बेखौ आङो नोंथांमोनखौ खावलायदों। नोंथांमोना थारैनो बेखौ शेयार खालामगोन। आं मैयानि भिडिअआव बेबायदि फोस्रावदोंमोन जाहैबाय, जोङो जायफ्रानोखि इसोरखौ फोथायग्राफोर, बिसोरनि थाखाय जोङो बिपदानो जा आपदानो जा, जोंनि दुखु खस्थ'आनो जाया मानो, जों जुदि इसोरजों नांथाबनानै थायोब्ला जोंनि जिउआव बेफोरनिफ्राय जों बारग'नायनि राहाखौ मोनो, बा जों दुखुफोरनिफ्राय जोङो बारग'नो हायो। बेबायदि जोङो लादोंमोन ना। दा कर'ना भाइरास बुहुमाव साग्लोबदोंब्लाबो जोंनि जिबनाव जों गिनांगौ गैया। मानोना जोंखौ इसोरा अनोखाय माब्लाबाबो जोंखौ नागारनाय नङा होनना आं बुंदोंमोन। बे खोथाया सैथो। बे बाइबेलाव जोंखौ इसोरा बुंखादों। नाथाय बेखौ जायफ्रानोखि गुबुन धोरोमारि मानसिफोर बिथांमोना हमस्लाबनो हानाय नङा। आंनि बुंनायनि उद्देश्यआ बेसोमोन, जोङो इसोरखौ ख्रिस्ट'खौ फोथायग्राफ्रा जोंनि जिबनाव जि सिटुवेसनानो फैया मानो, अब्लाबो जोङो हमथानायजों, सैथोजों, इसोरनि फोरोंनाय बोसोनफोर बायदि जों जुदि नांथाबनानै थानो हायोब्ला संसारनि जोबनायनि उनावबो जोङो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन। जों बेबायदि आसाजोंसो जाहाथे जोंनि फोथायनायाव गोग्गोम जानो हायो, बेनि उद्देश्यआवसो आं बे मेसेजखौ लानानै फैदोंमोन। नाथाय जों दिनै संसाराव मिथिदों, संसारनि जोबनाया खाथिसै होनना बिगियानगिरिफ्राबो बुंदों। बेखायनो जोंनि बाइबेलावबो बेबायदि दं। बेनिखायनो बे उद्देश्यखौ लाना आं बुंदोंमोन ना, जों फोथायनायाव गोख्रों जानानै थानो हायो। संसार जोबगोनखौ जों जों साफ्रोमबो मिथिगौ, बा नोंथांमोनाबो मिथिगौ, इसोरा जायो। धोरोमनि आब्रुथिया, आयेना जोंखौ बेखौ थिना।
जों बयजोंबो अनलायनानै मानिलायनानै थानायखौ दिनैहाय बयबो धोरोमनि मानसिफ्रा लुबैयो। नोंथांमोनाबो नोंथांमोननि धोरोमनि मोजांथिखौ फोस्रावनानै हो, जाहाथे बुहुमनि मानसिफ्रा बे धोरोमनि सायाव अननाय फैयो, बे धोरोमखौ नाजावनो गोसो जायो। मा मोजांफोर दं, बेनिखायनो नोंथांमोनखौबो आं खावलायदों, हायोब्ला नोंथांमोना बेबायदि हगारनानै हो, जाहाथे बे धोरोमनि नेमखान्थिफोरखौ लानानै मानसिफ्रा फाबाव थांनायनिफ्राय, गाज्रि मावनायनिफ्राय जेन गोजानाव थायो। आं बेखौ मिजिंथिदों नोंथांमोना इयुननि समफोराव बेबायदिनो लोगो लागोन, आं बेखौ मिजिंथिदों। जोबनायनि बाइबेल सिरिजसिम थांनायनि सिगां मैयानि जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ शेयार खालामनानै गाव गावनि कमेन्टफोरजों दान्थे बिदान्थे जालायदों, बे कमेन्टफोरनि माखासे कमेन्टखौ आङो दिनैहाय लानानै फैदों। खायसे कमेन्टआ नायथाव जायैबो दङ, बेनिखायनो आं बेफोरखौ लाया, खायसेखौ आं रिप्लाइ होगोन, आङो बेनि थाखाय आं लानानै फैदों। नोंथांमोनहा खोनासंनो गाज्रि मोननाङा, आंबो गाज्रि मोनाखै, आं बरंसो मोजांसो मोनदों, बेनिखायनो आं फरायनि दे। सासे बेबायदिनो फंबाया फोगोम नार्जारी, बिथाङा बड'लेण्ड निउज 24/7 लाइभ आपडेट्सआव बिथाङा शेयार खालामदों। बेयावनो गोबांथार दान्थे बिदान्थे कमेन्टफोरखौ आं नुनो मोनदों। सासे लिरदों जाहैबाय दुलु बसुमतारी, बिथाङा लिरदों कर'ना भाइरासखौ मासे नोंनि देहायाव सोना लालाय अनजालु भाइ होनना लिरदों। जों मानो सोना लानो? जों साननानै नायदो, नों जुदि बिसखौ मिथिखानानै जुदि लोङोब्ला नों थैगोनखौ, अब्ला नों थैगोन, नङा होमबा? जौ जुदि लोंबाय थायोब्ला नोंनि देहाया, नोंनि सोलेरा गाज्रि जालाङो, नों थैगोन, अब्ला नों लोंबाय थायोब्ला बे नोंनि गोरोन्थि, नङा होमबा? आं जुदि मिथिखानानै दा कर'ना भाइरासखौ आंनि देहायाव आं लायोब्ला थैयो, आं बेखौ मा लानो? जों इसोरनि उपायथ' जागोन, बेबायदि। आरो सासे लिरदों आर राज रामसियारि, बाबु जिसुआ भाइरासखौ मन'जोबगोन नामाब्रा? भाइरासखौल' नङा, जिसुआ गोसोब्ला गासैबो बुहुमखौनो मन'जोबनो हायो। इसोरा गावनो सोरजिगिरि बे बुहुमनि, बे नख्रांनि, बेनिखायनो बेबायदि सोंथि फैया। आरो सासे लिरदों जाहैबाय ब्रिनय बसुमतारी, जायाफ्रामा स्टाइलानो बांद्राय कर'ना बेमारनि डिटेल्स खिन्थायाखै, बिदि जायो बुरबकसोनो। आं कर'ना भाइरासनि डिटेल्स खिन्थायाखै फंबाय, माने आङो जायनोखि इसोरखौ फोथायग्राफोर, ख्रिस्टीय सिबियारिफोर, बिथांमोनखौ आङो फोथायनायाव गोगोम जानायनि थाखायसो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। कर'ना भाइरासनि डिटेल्स नांगौब्ला नोंथाङा आंनि बे नाम्बाराव कल, हायोब्ला नोंसोरबो हगार। जिसु लाखुमायाखै, आं गियाखै, खाराखै, नङा होमबा? नोंथांमोना सोंनो हागोन, सावरायलायनो हागोन,
आं बेखौनो मिजिंथिबाय नोंथांमोना थारैनो गाज्रि मोननो नाङा नोंथांमोनाबो फोस्टाव नोंथांमोननि मोजां दिखौ आं बेखौ हास्थायदों जाहाथे बुहुमनि मानसिफ्रा बा जोंनि बे बर' हारिफ्रा अननायजोंनो जों थांनानै जोबनाया बेनो बेनिखायनो जोंनि फोथायनाया बिसोर जे थैनायनि उनाव जोंनि आत्माया इसोरजों लोगोसे जों थानो मोनगोन बे समाव बेखौनो बुंनानै आंनि दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोनथोंसै